गांधी आगे बढ़े, हम आपके साथ है, साथ है, साथ है। बीजेपी सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद। बीजेपी सरकार हाय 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 हाय। बिथारावनो गासै बिटिआर बासिनि बे बड'सा निउज, बड'लेण्ड बुब्लि आरो नियमिया आरो गोबां प्राइभेट इउटिउबारफोरनि नायगिरि बिथांमोननिसिम कंग्रेस आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि गाहाय नेहाथारि जानानै आरो क'क्राझार जिल्ला डिस्ट्रिक्ट कंग्रेसनि जानानै आं बयनिसिमबो खुलुमनायखौ जासिग्रोबाय। दिनैनि बे गोथार रबिबारनि सानाव जोङो नैबे गान्धी थामहिनबा क'क्राझारनि चिल्ड्रेन पार्कआव जोङो बेनिखायनो मोनसे सत्याग्रह मोनसे धरना लादों। बे लानायनि खारनानो जाहैबाय मैया दाखालिसो 23 तारिखआव जे राहुल गान्धी लकसभानि मेम्बार राहुल गान्धीनि एगेन्स्टै जे पार्लियामेन्ट सेक्रेटारिया बिथांखौ बरखास्त खालामनाय, बिथांखौ पार्लियामेन्टनि मेम्बारशिपनिफ्राय दाननानै होनाय आरो बिथांखौ भाषण होहोयै बे गोबां नाटक दिनैहाय बिजेपि सरकारा जे राहुल गान्धीनि एगेन्स्ट खालामदों, बेनि असिलायै जोङो बावहाय मोनसे धरना कार्यसुचि खालामदों। दा बेनो जाहैबाय जे थांनाय 2019 मायथाइयाव राहुल गान्धीया कर्नाटकनि मोनसे इलेक्शन केम्पेइनावहाय ओरैबायदि भाषण होदोंमोन। भाषणा बेनो जे बै समावहाय गुजरातनि माखासे गेदेर गेदेर बिजनेसमेन आरो जों बयबो मिथिगौ जोंनि आथिखालनि दा देन प्राइम मिनिस्टार अफ दिस कान्ट्रि नरेन्द्र मदि दाम'दर दास बिथाङाबो गुजरातनि। दा बेखायनो बुंदोंमोन जे राहुल गान्धीया नायदो सोरबा नीरव मदि, सोरबा ललित मदि, सोरबा उमुक चक्सी, उमुक गासिबो जे कौटि कौटि फैसा भारतनि फैसाखौहाय लानानै गुबुन देशआव बिजनेस मावहैनायफ्रा गासैबो बे मदि गोजा। दा राहुल गान्धीया बेखौसो बुंनो नागिरदों जे भारतनि गिलौ बालौ थाखा फैसाखौ, बबेबा SBIनि फैसाखौ, बबेबा LICनि फैसाखौ रायजो राजा आबादारिफ्रा, गरिब दुखियाफ्रा थाइसे थाइनै जमा जाथों होननानै बेंकआव ज' दोनो। दा बे ज' फैसाखौ बिथाङा सोरबा मुदिफोरनो, मुदि ग्रुपनो राननानै होयो, थांदो बिजनेस खालामहैदो। दा बावहाय बिथाङा बेखौनो बुंनो नागिरदोंमोन जे भारतआव हाजार हाजार कौटि कौटि लाइमोनफोर दङ जायफ्रा साख्रि बाख्रि गैया आरो जायफ्रा बिजनेस फिसा फिसौ मावनोबो थाखा फैसा गैया। बे थाखा फैसाखौ कौटि कौटि, हाजार कौटि, लाख कौटि फैसाखौहाय सोरबा नीरव मदि, सोरबा ललित मदि, सोरबा उमुक चक्सी, सोरबा उमुकनो हरजोबाबालानो, सानै साथामसोल' मुदिनो हराबालानो गासै भारतनि लाइमोनफोरनो जुदि राननानै होयोबा सोरबाया साख्रि मोनगोन, सोरबाया बेजों बेबसा मावनानै जागोन। दा बेखौनो उसिला लानानै बिथाङा माबे नरेन्द्र मदिया गुजरातनि मुदि मानिखौनो सिखाव खालामजोबसिगोन नामा? दा बे बाथ्राखौसो होनदोंमोन। बेखौनो दिनै बिजेपिया बिराद मोनसे रोखोमनि खैसार फाननानै मानहानि केस होदों आरो मा गुजरातनिफ्राय। बोसोरनै बिथाङा जेल जानांगौ, बे मोनसे आथिखालनि कर्टनि मोनसे बिथोन। दा बे बिथोनखौ जोङो कंग्रेसआ गासै भारतनि सुबुंफोरा मोजां मोनाखै। जे बेबायदि गणतन्त्रआवहाय, डेम'क्रेटिक हादोरावहाय रायजो राजानि थाखाय, रायजो राजाजों खुंजानाय आरो रायजो राजानि बे हादोरावहाय सरकारा जेखौ गोसो बेखौ मानो मावदों? दा बेखौनो उसिला लानानै राहुल गान्धीया दाखालिसो पार्लियामेन्टआव मोनसे सोंलु सोंनो नागिरदोंमोन जे 20,000 कौटिखौहाय अर्थात 3 मिलियन क्रर फैसाखौहाय नोंथाङा बबाव गारहैखो? बे फैसाखौ मानो आदानिनि पकेटाव हरजोबखो? बे उमुक सेल्स कम्पानिया मानो आदानिनि आखायाव गोग्लैखो? गुबुन मानसि गैयामोन नामा? एफा बुरजा फैसाखौहाय बिनि थट बिटखौहाय नरेन्द्र मदिनाव सोंनोल' नागिरदोंमोन राहुल गान्धीया, बे खोथाखौ सोंहोआखिसै। दा बे खोथाखौ सोंहोआखिसै खारन नरेन्द्र मदिया दिनैसो सिनायदों जे राहुल गान्धीया पाप्पु नङा। राहुल गान्धीया सासे उन्दै देरफुनाय गथ' नङा। बिथाङा सासे लाइमोन राफोद कन्याकुमारिनिफ्राय काश्मीरसिम मास मोनथाम, 3.5 मास बिथाङा सानफ्रोमबो पादयात्रा खालामनायाव हाजार हाजार, लाख लाख इन्डियानफोरखौ दैदेननो हानाय सासे दैदेनगिरि दिनै बिथांखौ सिनायबाय। दा बेखायनो बिथाङा गिदों राहुल गान्धीया आरोबा मा सोंबावगोन? बे 20,000 करोड़खौ नोंथाङा सोरनो हरखो, मानो हरखो? माबा हिसाब दङ नामा बेंकआव? दा बेफोरबायदि हिसाबखौ बिनायाव नरेन्द्र मदिया लाजिनांदों। दा बे लाजिनांनायखायनो बे सानबाय मा जे राहुल गान्धीखौ जों बेबायदि उदां आखाइजों हगारनाया जानाय नंला, बिथांखौ नाथार होनांसिगोन। थारमाने गणतन्त्रखौ नाथार होसिगोन। भारतनि संबिधानखौ मख' बुंनायाव बिथाङा लाजिनांबाय जे गाव सासे गोरोन्थि लामाजों भारत हादरखौ दैदेनदों। दा बेफोरबायदि खोथाखौ हजम खालामनो हायियाव दिनै बिजेपिया RSSआ नरेन्द्र मदि बिथाङा राहुल गान्धीखौहाय जेलाव जोबनो नाजादों आरो मा। बेनिनो एगेन्स्टै दिनै कंग्रेसआ, क'क्राझार जिल्लानि कंग्रेसआ ज' जानानै जोङो हेंथा खालामदों।